Hi Mr. Hi. Hello. Ngang rồi. Thank you. Nggak kau lap sih udah. Nih jaha mutu zengang zeng delai sede. Mutu ni makam lagi kau dang ter. Oke bermakan. Oke pergau dang. Biar mau zat lihat nih. Biar bisa zat nih. Mana? Gula lagi nota. Kontung show. Sada. Bisa zat. Ada. Iya. Bisa zat. Tambah tanah. Tarik. Gula gontong gula jauh gulu agak lega sih nina. Kalau zat sagar sih. Kau dah lah. Robi ke ran satu nih sih. Iki pian tanah. Baru foto. Bir fुंजोबगोन नोंनो पाउडारा हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय न मुतुआ देलायसोदो आहा देलायखांबाय सिम्पोलनो दाथ' मा देलायनो आरोना गरम बोथोराव आरो बिदि देहायाव एसेबां देलायनोबो गोसो जाखाया नालाय मात्र क्रीम एसे पाउडार एसे बडी लोशन एसे लायो आरोना आङो ओमफ्राय इदिनो बाहेरफोराव थांबालाय एसे देलायबावो आरो बै न'फोराव थानायाव खाथि खालायाव थांनायाव इदिनो देलायो आरो ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअआ जागोन खाम जानो लिंदों आंखो बै न' खाथियावहाय आमाइ आनै जायो आरो बेस्रा बुंबाय थाखानाय बिदि देहायाव माने जों गामिनि मानसिफोरा जों गामिनियाल' नङा बहुतनियानो दां आरो खाम जाहोनाय मानाय नेम नेति दंखायो नालाय जों गामियावबो दङ आरो बेफोरबायदि नेमा न'नि मानसिफोरा जाहोयोना ओमफ्राय दिनै जोंखौ जाहोनो नागिरदों आरोना बेस्रा ओमफ्राय जों जाहैथ'नो एसे भिडिअ बानायलांसै नोंथांमोननोबो शेयार खालामलांसै न' मुतु ओमफ्रायो र' मायाबा बुंनायदोंमोन बावगारलायबायसो आं मोनसे ब्लग होदोंमोन ना बे ब्लगावहाय गोबाङानो कमेन्ट हरदों आरोना सोरबा साफा सानै कुइसनबो खालामदों बे ब्लगावहाय ओमफ्राय बेफोर कुइसनफोरखौ आं मालाबा बिदिनो ज' माबानानै जमा खालामनानै जों जेरैबायदि कुइसननि रिप्लाय होबाय थायो बेबायदिनो होगोन आरोना ना जों सानैजों मालाबा उनाव होगोन बेखायनो नोंथांमोना मायाबा कुइसन खालामनोबा खालामलांबाय थाबानो जाबाय फारिनो आंनिखौ हरनाय नङादांहाय आं खालामाहाय ओरैहाय बेफोरबायदि साननो नाङा आरोना जों गासैनिखौबो होलांगोन ओमफ्राय बहुत मानसियानो बे ब्लगावहाय बुंहरदों टेनसन लानो नाङा मालायफोरा जेखि जाया गाज्रि कमेन्ट लिरा मानो बेफोरखौ जेबो टेनसन लानाङा नोंस्रा दा इदि टेनसन लानायनि मानायनि सम नङा जेसेबां हायो एसेबांनो हेपि थानायनिसो सम होननानै बहुतानो बुंहरदों नोंगौ अबेसे दाबायदि समावहाय बिराद हेपि थानो नांगौ ओरैनोबाबो जों मुतुजों आंजों हेपि थाखायखा आगोलनि ब्लग भिडिअफोरावबो जों बिराद हेपिखौनो थाखायोमोन नोंथांमोना जोंखौ गाज्रि कमेन्ट सोरबाफोर हरदोंबाबो कमेन्टनि सायावहाय बिसोरो दुखु मोनदों ओरैदों होननानै नोंथांमोनाबो दुखु जाफानो नाङा जों हेपियानो दं आरोना आरो जों हेपिहैनो थांबाय थागोन ओमफ्रायथ' मा बुंबावनो आरो खाम जानोबो लिंहरबाय नालाय जोंखौ जों थांसै आरोना जाहैनोसै थुदो जोंजों लोगोसे जों जानायनि भिडिअखौ एसे देखायलांफानोसै ओमफ्राय आंजों लोगोसे जाहा मुतु थांगोन जाहा हिमानसि थांगोन हिमानसि बिमा थांगोन हिमानसि बिमानिफ्राय मोनसे गोसोआव फैलायबाय आं दाखालि बावै मोनसे कमेन्ट नुदोंमोन आरो बिजावजालिखौ मानो भिडिअ लाथारा भिडिअआवहाय लाबो बिजावजालिखौबो होननाय नुदोंमोन बियो एसे लाजियो आरोना भिडिअआव फैनो समल'सो लानो मोनो आं बेखौ आरो बियो बारा आं भिडिअ लानाय समाव सोलाबनाय जाहैया बियो बांसिन स्कुलाव थांबाय थानाय समावसो आं भिडिअखौ लानाय जायो नालाय बेनिखायनो बारा लानाय जाया अब्लाबो दङ बहाबा बहुत दङ अब्लाबो गोलावद्राय नङा आरो सस दङ ओमफ्राय दिनै देखायलांसै आरोना बिजावजालिखौबा थांसै न' Arona. Temos ada. Mama sana boleh. Bisa ke?
दे बागुरुम्बा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा जात नङाबोला कुल नङाबोला थाबोरुम हमनानै बामनानै लागौमोनखा हाय लोगो लागौमोनखा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा थुरिबारिनिलाय दाउसेन जोंनि लागोआलाय दाजेन गोसो होसार होसार मोसादे बागुरुम बागुरुम मोसादे हाय मोसादे बागुरुम्बा हाय बागुरुम्बा बागुरुम्बा हाय बागुरुम्बा दै जिरि जिरि साम' खिंखिरि सनानि जिन्जिरि हाय मोसादे जोंनि ओंखाम जाहैगोन जायगायानो जोंहानि न'आ बे ओमफ्राय ओंखाम जाहैगोन जायगाया बे लामा ससे बारबानो औ बिबारनि कालारा बेलेग नामा इयो गेजेराव एसे माबा बेलेग बियो बियो ना मोजां नुदों दैज्लाङाबो जोब्बाय जों जेराव फैदों बिस्रानि बाथौ मन्दिरा नै बाथौ मन्दिर ओमफ्राय बिस्रा सासे आर्टिस्ट दं आरोना ओरैबायदि आर्ट बायदिसिना बानायनानै दोनदों डेक'रेसन नायलांदो साजायनायफोरा डेन्जार डेक'रेसनफोरा ना रेसमा ओइ बा आन्टिनिसो मोजां नायदों औ बेखौ जानायनि हाबाफारिखौ जागायहांसै आइटेमफोरा मोनफैजोबाखै मोनफैबावगोनदां रखाथियाव देखायगोन मा बुंखायो ना जाबाय बैथिंजाय खनानिया आलासि बानलु संख्रि दाउ आरो दाउदै दालि आलासिखौ खिन्थादोंमोन आङो मासबाद मा गामिनिमोनथाय खुस्राबारिनि आरोना ओरैनोथ' जों गामिनि ओमफ्राय जों गामिनिफ्राय मासबादाव लांबाय आरोना बिथांनि देहायाबो एसे आं बायदिनो आरो ओमफ्राय बेखौबो जयैनो ओंखाम जानो लिंहरदों नालाय ओमफ्राय लोगो मोनबाय आरो ओमफ्राय नै जोंना ओंखाम मैगं संग्राया रानना होगासिनो एसे देखायनोब्रा गावदांदां जाफाग्राबो लोगोबो फैफादों जाफाग्राखौबो सिनायफैयो नै जाफाग्राया जोंना बिजावजालि आं दहायबो खोन्थाखाबायमोन ओमफ्राय जोंहा मुथुबो दङ आरोना जाफाग्राया लाबोफाखायो जमा जमा गोथावानो आरो लकेल दाउ नालाय बरिया गोथाव जाखायोखा आरो जों जायनि न'खराव ओंखाम जाफैदों बिसानि मालिकआ ओरैबायदि गोथाव गोथाव संनो रोंखायोखा आगोलावबो जों बिस्रानाव जाफैगारबाय थायोमोन बहुद गोथावानो जादों आरोना ओंखामखौ जाखांबाय ओमफ्राय गोथावथार जादों पुरा स्लिम जाबाय आरोना नै
बे दावहाराखौथ' जानो हाया नालाय जाजोब्बाय आरो स्लिम भाजायाबो स्लिम नै माबाल'सो दोनखादों तेजपात बिलाइ ओमफ्रायो दालियानो एसे थाबाय आरोना नै दालिया नै ओंखाम जाहोग्रा मालिकआ बेनो जादों बा रोंमारबाय माथो थाथ'दो जाबाय नामा मिनि पार्कमोन बेयो बिबारफोरा बारनायबालाय मोजांसो नांगौमोन वेलकाम टु माय गार्डेन फैदो लोंलानो नारें बिदै लोंनायनो मानसि खिन्थु हरदोंब्रा आंखौ फिथा जादो दे आलासिफोरा मानो फैनो एसे खिथाना होदो बेलासियाव फैनाय आलासिफोरा दे मानो फैनो खिथाना होदोब्रा बेलासिनि साहा लोंनो फैदों बिराद गोथाव अनासि फिथाया थाव फिथाया बिराद गोथाव दैमुआ आंनो हारसिंबा होनाय नङामोन दैमुआ फैफानायखाय एसे बनायदों मा जादो हे मानसि मा बेलाय आबै संनाय मा बुस्थु बियो जाहा थान्दा बोथोरनि अनासि फिथा संदो न' ओमफ्राय दे गोथाव नंगौना नङा जानानै खिथालाय गोथाव नंगौना नङा जानानै खिथा